हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान ब्लगाव गासैखौबो बरायनाय थाहरबाय स' लोगोफोर नोंथांमोना दिनैहाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामब्लानो जाबाय बेनिफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआनो जादों जिबिलागा हायार सेकेन्डारि फार्स्ट बेनिफ्राय माने HSLC फार्स्ट जादोंमोन ना बिथांमोनखौहाय बरायनायनि प्रग्राम लादों आरो बेहाय माने जोंनि आनसलिकनिफ्राय आरो नैबेयो जाहैबाय रुपहि हायार सेकेन्डारि स्कुल स' आं नोंथांमोन दिन्थिनो लागासिनो दङ ना दसे उनावहाय मा जायो माने नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय सोर सोर बिथांमोना बरायजाखो आरोना बेहाय मा प्रग्राम खालामगोन आलासिफोरा सोर सोर फैदोंमोन बेखौ दिन्थिनो लागासिनो दङ नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय ओमफ्राय माने आङो जि स्कुलाव फरायनानै पास जालांदोंमोन ना बेबायदि माने आंनि फरायनाय स्कुलखौबो नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दङ नोंथांमोना एसे थजबनानै नायलांब्लानो जाबाय अननानै फरायसाफोर फैदों आरो ना नै बेफोरो ना माने जों फरायनाय टाइमावहाय बेफोरबायदि नङामोन आरो ना माने एसे बिराद सोलायजोब्बाय जायगाफोरा मोजांनि सायाव मोजां जाबोगासिनो दङ ना मोजाङानो मोजां नुयो आरो समायना जाबोगासिनो दङ स्कुलाबो देरबोबाय नालाय जों फरायाब्लाथाय रुपहि हाइ स्कुलसोमोन आरो ओमफ्राय दानिया हायार सेकेन्डारि जाबाय आरो देग्लायसो जादोंबो हायार सेकेन्डारि स्कुला
the watching. Bye bye.